इसोरखौ हामबाय होनबावदों। नैबे बेलासि समावहाय नोंथांमोनजों लोगोसे आखौ जोङो इसोरखौ हामबाय होननो खाबु मोननायनि थाखाय आरो नैबे समावहाय बे गोथां इसोरनि बाथ्राखौ सावरायनो खाबु मोनदों। जोबोद मोजां नांदों। दै फुंनिफ्रायनो बिदि थानांगौमोन आरो डाबल डाबल मोसालायनाय बहुद मोजां नांदों। हौवायानो हिन्जाव, हिन्जावानो हौवा जानाय मोजां मोनदों। बेबायदि इसोरखौ लानानै जोङो रंजायोब्ला जोबोद मोजां। इसोरनि बायखौ बुंदों, नोङो जेखि मावा मानो मात्र जिसु ख्रिस्ट'नि मुङै नोङो खामानि माव होनना बुंदों आरो। कलसानि 3:17 सिरियाव बे बाथ्रा बुंदों। बेनिखाय जायबा बिमा बिफा जानानै बे बिसोरखौ बिदि बेखि उन्दै उन्दै साथाम सिगां सासे मोसानाय आरो सानै उनाव मोसानाय इसोरनि थाखाय एगार आरो अब्लानो बिथांमोना हदायबो इसोरखौ खुलुमनायाव बाहागो मोनलांगोन आरो बेखौ बाख्नायलांनो हागोन। इसोरा जोंनो गुबुन गुबुन बोर होदों, जाय बोरखौ जोङो गासैखौबो जिसुनि नामाव बाहायजोबनो हायो आरो। बहुद बेबायदि बोर गोनां दोङो, नाथाय गावनि बोरखौ जिसुनि थाखाय बाहायाखै आरो गावनि थाखायबो बेबायदि न'आवनो एखोमाना दोनबाय। दोहैयाव बुंनाय बायदि बिसोरनिखौ सिखावा खावना लांनाय बायदि जाबाय आरो जिसुनि थाखाय बाहायाखै। नै बे समावहाय नैथि आयदा नोंथांमोना आंनो मोननै आयदा होदों। मोनसेया जाबाय बे माथाइनि लिरनाय 6:20 सिरिमोन आरो नैबे समावहाय जाकबनि लिरनाय 2:26 सिरि, नैबेखौ आंनो थाखाय नोंथांमोना आयदाखौ हरदों। आरो बेजोंनो लोगोसेहै जोङो इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ बे मोननै फोरलायाव आं नायबावनो इচ্ছা खालामदों। फरायनि मानोना जिउ गैयाब्ला मोदोमा जेरै गोथै, बेबादिनो मावनायफोर गैयाब्ला फोथायनायाबो गोथै। मानोना जिउ गैयाब्ला मोदोमा जेरै गोथै, बेबादिनो मावनायफोर गैयाब्ला जिउआबो गोथै, माबा फोथायनायाबो गोथै। दा बे समावहाय आङो गुसुङै आर'ज खालामनो, जों बयबो मेगन मिसिनि। बोलोग्रा गोथां गोथार आफा इसोर, बे बेलासि समावहाय प्रभु जोंनि गाहाम बाथ्राखौ आरो नायफिननो इচ্ছা जाबावदों। अनसुला आफा इसोर, नों जेरै बे मोननै फारिलाइयाव नोंनि आत्माजों नोङो जोंखौ दैदेनबाय, नैबे समावबो प्रभु नों दैदेनबावदो। जेखौ जोङो बुंगोन नैबे समावहाय प्रभु नोंनो बाहायदो, जायफ्रा खोनासंगोन जेरै नोङो दैदेनबोबाय थादों बेबायदिनो बे समावबो जोङो नोंनि मुङै नोंनि बाथ्राखौ खोनासंनो आफानो जोंनो बोलो आरो गियानखौ होदो, जोंनो धैर्य हो, जोंनो गासै बोरफोरखौ होदो। जाय बोरखौ मोनोब्ला प्रभु नोंनि बाथ्राखौ जों खोनासंनो हागोन आरो जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोङो बाहायनो हानाय बोलोखौ आफा नोङो होदो। बे गासै आर'जनि गथायना जिसुनि मुङै बियो, आमेन। बेयाव जों नुनो मोनदों मोननै बाथ्राखौ बेयाव नुनो मोनबाय, मोननै माने मोनब्रैयानो दङ आरो बेयाव बाथ्रा हाबना थानाया। जिउ आरो मोदोम आरो मोनसेया जाहैबाय मावनाय आरो बे मोनब्रै बाथ्रा दङ। बे मोनब्रै बाथ्रानिफ्रायबो जोङो नैबे समावहाय नायलांनो इচ্ছা खालामदों। बेयाव नैबेबायदि बुंफोरलुखौ जों बुंनो हायो, बेनि सिनायथि हिसाबै जों ओरैबायदि बुंनो हायो, मोदोमा थानोब्ला जोंहा जिउआबो थानांगोन। मोदोम होनना बुङोब्ला बे मोदोम हारसिङै बेयो गाव थाबायनो हाया आरो मोदोम हारसिङै गाव खामानि जेबो मावनो हाया आरो जिउ थायोब्लासो बे खामानि मावनो हागोन। जोङो मोदोम दा आंनि मोदोमाव जिउ दोङो, नोंथांमोननि मोदोमाव जिउ दोङो, जायानो गोथां महरै दोङो। बेहानो जिउ दोङो आरो बे जिउआ मोदोमनि सिङाव थायो आरो मोदोमजों लोगोसे थायो। बे जिउआबो बेलेग बुस्थु आरो मोदोमाबो बेलेग, नाथाय बे मोननैजों दाजाबनानै इसोरा गासै बुहुमाव थानाय मानसिनिफ्राय लानानै जिब जुनार बिफां लाइफां जोंनि मेगनजों नुनो मोनै गासैखौबो इसोरा मा खालायना दोनखो, बे इसोरा मोदोम आरो जिउखौ होनानै दोनबाय। गासैहाबो मोनफा मोनफा सम थायो, मोदोमनिबो सम दोङो, जिउनिबो सम दोङो। आरो दा बेबायदिनो जोङो बुंनो हायो जायनि मोदोमाव जिउआ गैया बे मानसिखौ जोङो गोथै होनना बुंनाय जायो आरो जायनि जिउआव मोदोम गैया बेखौथ' जोङो आरो मा होनना बुंबावगोन, जोङो गिनायसो मोनगोन आरो। जिउखौ नुदोंबा बेनियाव मा जायो, मोदोमबो थानांगोन। जेनेबा जोङो मालाबा समाव जोंनि गामियाव जों गामिनिफ्राय फैनाय दोङो, बेयाव आगोलाव जों गामियाव बहुद सैतान ओंखारोमोननो, सैतान होनना बुङो आरो, मोदाय होनना बुंगोन ना उहुसि ना माबा माबि ओंखारोमोन, जों बेखौ मिथिजोबला। ओरैबायदि ओंखारोमोननो, नोङो सिगांथिं थाबायलांदोंबा माबा गुफुर गाननानै आथिं नुलायो ब्ल' थाबायलाङोमोन आरो। बिसोरहा जिउल', बिसोरनियाव मोदोम गैया, बिसोरो मा बुस्थु आं बेखौबो बुंनो रोंला। बेबायदिहै गोबां मानसिफ्रा जोंनि मण्डलिनि मानसिफ्रा नैबेबायदि नुबाय। आरो जायनि मोदोमाव जिउआ गैया, आं दै बुंनाय बायदि गोथै। सोरबा दङ नामा बेयाव आं मिथिया। आंनि आफायाबो थैबाय थांनाय 2015 सनाव। जेब्ला बिथाङा थैयो अब्लानिया जोङो बेनि आखाइखौ हमनानै प्रेसारखौ सुदों, बेनि मेगनफोरखौ नायदों, बेनि मोदोमाव बेसेबांनि गुदुं दंख' मा दंख' बेखौ नायदों, आरो हाङानो जेबो गैला। बेनिफ्राय बुङोमोनब्ला आङो, ओइ आफा नोङो सिखां होनना बुङोब्ला बे सिखांनो हाया, मानोना बिनि मोदोमनिफ्राय जिउआ बेलेगाव थांबाय। दा जोंनि मानसिनि हिसाबाव जेब्ला जों नायनो थाङोब्ला मानसिया खिन्थु जिउनिफ्राय आरो मोनसे दाना होजाबावनाय दङ आरो, बे जाबाय जिउमा, जोङो स्पिरिट होनना बुङो, हलि स्पिरिट होनना बुङो माबायावबा इंलिसावबा। आरो बे हलि स्पिरिट जिउ मोदोम जायहा जिसुखौ मोनबाय बेहा बे मोनथामबो दोङो। आरो बे मोनथामबो थानाय बा जिसुखौ मोनाखैब्लाबो मानसिहा मा जायो, मोनथामजोंसो सासे मानसि जानो हादों। खिन्थु जिब जुन्थु बिफां लाइफाङा बे हलि स्पिरिट नाय गोथार जिउमाया बिसोरनियाव गैया बा जिउमाया गैया। बे गासै मोदोम जिउ आरो जिउमा बे मोनथामजोंसो इसोरा मानसिखौ बानायदों। आरो जोङो नुनो मोनो जागायजेननायाव जेब्ला नायगोन आदमखौ जेब्ला हादों दानाय जादों बे समाव जिउबो होबाय, आरो बै इसोरा गावनि खुगाजों हां होदों, बे जाबाय जिउमा होबाय। आरो बेबायदिनो मानसिया मा जाहैखो, मोनथाम खोलोबखौ मोनबाय, मोदोमबो मोनबाय, जिउबो मोनबाय आरो जिउमाबो मोनबाय। आरो बेबायदिनो जिउमा मोननाय लोगो लोगोनो मोदोमाबो गावनि हास्थायनायखौ थायो, जिउआबो गावनि हास्थायनाय थायो, आरो आत्मायाबो गावनि हास्थायनाय बायदि जिउ खुंलाङो। माबायदिहै जों मोदोमखौ नायोब्ला जों मोदोमखौ जों साननो हायो, मोदोमाव मा जोंहा गोबां लुबैनाय थायो मोदोमाव। बे मोदोमा मानो जोंनो जानो नांगौ जायो। मोदोमा जोङो सानफ्लाङा जोङो जानो होननासो जादों होनना सानो आरो। ओंखाम जानायफोरखौ मालाबा उखैदोंबा उखैनायखाय जादों होनना सानो, नाथाय मोदोमा ओरैबायदि हास्थायोनो, मा हास्थायो, गावनि खहा जानायखौ मोदोमा गम मोनो। जेनेबा लोमजाबाय, लोमजानायखौ मोदोमा दिन्थियो दाना, जि लोमजादोंबा टेम्पारेसारखौ नायगोन, गुदुंखौ नायसिगोन, बेसेबां गुदुं, थैया बेसेबां स्पिड खारदों बेखौ नायसिगोन। नायनानै मोदोमनि थाखाय बे मोदोमा लुबैयो आरो। बेबायदिनो मोदोमा गावगायनि लुबैनाय बायदिहै जानायानो जा, लोमजानायखौ सोखानायानो जा, बेबायदिनो मोदोमा बेखौ लुबैयो। जिउआ जाबाय खौसेथिखौ हदायबो लुबैयोनो, खौसेथि, अनलायनाय, गोरोबलायना थानाय, गावजों गाव मिलायनानै रायज्लायनो लुबैनाय, मोजां गाज्रिखौ साननो रोंनो नैबेबायदि जिउनि थाखाय नांगौ जायो। बे जिउआ हदायबो जों जे मोजां सानदों बेखौ मोदोमा लाबाखै, नाथाय मोदोमनि सिङाव थानाय जिउ, बे जिउआ हदायबो मानसिफोरजों गावजों गाव जिउजों जिउ अनलायनो, जिउजों जिउ रायलायनो, जिउजों जिउ गोरोबना थानो मानसिनि मोदोमखौ बाहायो। मानसिनि सिङाव थानाय सायाव थानाय अंगफोरखौ बे जिउआ बाहायो। आरो बेबायदिनो मानसिया देहाखौ लानानै मा जाखो फिदिंनाय मानाय गासैखौबो जोङो मोननो हायो। आत्मा, आं एसे गुसुङै बुंनो इচ্ছা खालामबाय। जेखौ जोङो इसोरनिफ्राय मोननाय आत्मा, बे आत्माया जाबाय बे इसोरनिफ्राय डाइरेक्ट, आरो बे आत्माया इसोरजोंसो खाथि सोमोन्दो थानो लुबैयो। हदायबो इसोरखौ नांगौ बेनो, नङाबा जोङो जोंनियाव आत्मा गैयामोनब्ला जों मा सानगौमोन, हे इसोरखौनो जोंलाय मानो, इसोर गैयाबाबो जागोन। गोबां मानसि दोङो आत्मा दोङो, नाथाय आत्माखौ गावनि मोदोमाव एखोमानानै जिउजों थांनाय बिदि मानसि गोबां दोङो आरो। दा नाथाय आत्माया हदायबो जों मा जायो, मालाबा जोंनि खुगायाव ओरै ओंखारो, बाथ्राखौनो मोना, सोरबा सोरबा सौग्रुबा माबा मोनसे जायोबा मा हाय इसोर होनना बुङोना, हाय इसोर होनना बुङो। माबा मोनसे जाथाय जाबा हाय इसोर होनना बुंगोन। आरो हाब दुस्थुब्लाबो सानसेखालि सासे जुमाय लोंनाय आरो आंनि दखानाव फैदों। जेब्ला जुमाय लोंनाय आंनि दखानाव फैयो होमबानिया बेयो मा बुंखो, आंनि दखानाव फ्लर होनाय दङ आरो, सौग्रुना सौग्रुनानै आसुगुरा ओरै दावखोबाय आरो, थैया ओंखारबाय। आया आफा इसोर माथो आथिङावनो आरो बिदि नांखोलै होनना बुंबाय आरो। मानसिया जुमायसो फेदों, फुरा जुमाय फेदों, आरो जोंनि फोथायारि नङा बियो। नाथाय बिनि खुगानिफ्राय मा जाखो, इसोर सोदोबा हायबाय। थारमाने बै आत्माया हदाय इसोरखौ लुबैयो, आत्माया हदायबो इसोरजों सोमोन्दो थानो लुबैयो। नाथाय बे आत्मा आरो जिउनि दायथ'खौ जोंनि मोदोमावनो होना दोनबाय आरो, जोंनि मोदोमाव होना दोनबाय। जेब्ला जोङो नायगोन सेथि करन्थिया 3 बालाब 16 आरो 17 जेथिया जों फरायगोन अब्ला नों मोनगोन जोंनि मोदोमा माने इसोरनि मन्दिर, आरो बे मन्दिराव जिउबो थागोन, आत्माबो थागोन। बे आत्मायानो हदायबो जोंखौ इसोरनि खाथियाव लाबोबाय थायो, इसोरनि खाथियाव लाबोबाय थायो। नङाब्ला दिनै बुहुमाव बेबायदि दोङो, मा दरखारनिमोन नरे, जिसु ख्रिस्ट'आ थैना थांबाय, बे सिखांफिनबाय, जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामहैदों। जों मिथिगौ जोङो मालायजों बुजा साजालाय, मालायजों हिंसा खालामजालाय, जोंलाय मन्दलि माने खामानि मावनोमोन, मानो जोंलाय गिर्जायाव हाबनोमोन, मानो जोंलाय बै गुबुननो थाखाय बे जिसुनि गाहाम रादाबखौ जों होनोमोन। जोंखौ दलद दिनाखै, सोर दिनाखै, इसोरनि होनाय आत्मा। बे आत्माया हदायबो जोंखौ गावजों सोमोन्दो लाखिनो, गावजों लोगोसे थानो जोंखौ होयो। दिनै जोंनि गेजेराव बेखौ बेसेबाङा फोथायनाय दङ, जों बेसेबाङा फोथायदों, आरो बेखौ फोथायदोंब्ला जोंनि आत्मानि गेजेरजों बा जोंनि मोदोमनि गेजेरजों आत्मानि हास्थायनायखौबो जों नांगोन, जिउनि हास्थायनायखौबो जों नांगोन। आरो जिउआ जेखौ हास्थायदों आत्माजों एसे गोरोबनायखौ जों नुनो मोनो आरो। मोदोमनि खामानिया बहुद आलादा, मोदोमनि खामानिया हदायबो बियो गावनि नांगौ अहानाय, जानाय लोंनाय, गावखौ जोथोन लाखिनाय, बेखौसो मेलेमनो बुंहरबाय थायो। जोंनि बे मोदोमा, मोदोमनि जे एलिमेन्टसफोर दोङो, जे अंग फिसा फिसाफोर दोङो, जोंनि बे ब्रेनाव ओरैबायदि अंग दोङोनो, रोदाफोर दोङोनो, बे रोदाया रायलायनाय, खोनासंनाय, साननाय हनाय, जोंनि थैफोरखौ बोखांनायाव बोलो होनाय, खोनासंनायखौ रोगाग्रा, मेगननि नुनायखौ रोगाग्रा, गासैखौबो नों जेखौ नुहुरदों बेखौ साननो जोंनि बे मोदोमा बे गासै खामानिफोरखौ मावो। नाथाय जिउ आरो आत्मानि खामानिया एसे बेलेग। बेयो मालायजों सोमोन्दो मोजां थानो लुबैनाय, आत्माया जाबाय इसोरखौ खुलुमनो लुबैनाय। दिनै जोङो बे मोदोमाव जों बे मोननैखौ मोनफानानै जों अब्ला मिथिनो मोनबाय जोंनि मावनाय दांनाया, जोंनि मावनाया मा जानो मोननाय नङा, बेयाव गोथै जानो मोननाय नङा। आरो जोङो जेराव मावनाय थागोन बेयावसो जोंहा फोथायनायबो थागोन। सोरहाबा फोथायनाय गैया नामा? नोंथांमोनथिं कारेन्ट गैया, नोंथांमोना माखासे कारेन्ट गोनाङाव थाना फैनाय मानसि गोजा। 11,000 लाइनखौ है बेलाय मा खालामनो हानलै, आंहा जेबो फोथायनाय गैया होननानै कारेन्टखौ हमहैनो हागोन ना हाया? हानाय नङा नरे। मा फोथायनाय दोङो? आं बे कारेन्टआव हमनाय लोगो लोगोनो मा जागोन, आं बोस्ताब जागोन, आं थैगोन, बेनिखायनो आं मावा। बे कारेन्टआव आं दांनायाव गैया, हाजार आंनो कौटि कौटि थाखा हो होमबाबो आं दाङा। मानो दाङा बेलाय? कारेन्ट दोङो जे नरे, बे कारेन्ट दोङो, बेनिखायनो बेखौ बियो दाङा आरो बेयाव थाङा। मानोना बे 11,000 कारेन्टआ आंखौ दसेनो आखाइ आथिं सेस फस'जोबगोन, आंखौ बोस्ताबना लाखिगोन, आं बेयाव थैनो गोनां जागोन। नै बेबायदि मोनसे फोथायनानै बेयाव थाङा। आरो बे फोथायनाया मिसा नङा, बे जे मिसा बे नङा आरो। 11,000 कारेन्टआव दांनाया जे बोआ, बेखौ बे मिसा नङा आरो बेयो। आङो दासिम नुवाखै, सोरबाफोर नुदोंबा बेलेग खोथा। बुहुमाव दानिया जात जात जोनोम जाबाय, खिन्थु सोरबाफोर नुदोंबा मिथिया 11,000 कारेन्ट दांनो हानाय, बेखौ मिथिया। खिन्थु आं बेखौबा नुबाय, बै बाल्बफ्राव माहाबा माहाबा कारेन्ट लगायनायाव गावनि माबा मा होनना बुङो, जेबो दाङालासिनो कारेन्टखौ दांनानै फिटिं खालामनो हानाय मानसि नुबाय। खिन्थु बिनियाव मानसि दांबा जेबो गांग्लाब गोग्लैयो। आंनि न'आव सानसेखालि कारेन्ट बनायबाय थादों सासे मानसिया। कारेन्ट बनायबाय थानायाव मा जाहैखो, आं बेखौ दांफांहैबाय आरो, आदथा बेखौ बोबाय, थारमाने बिनि मोदोमाव गुतै कारेन्टआ हाबजोबदों। आरो कारेन्ट हाबनायखाय गुबुना कारेन्ट गैयि मानसिया बेखौ दांनो हायाखै। होमब्ला नाय, जोंहा फोथायनाय दोङो आरो बेनिखायनो जोङो बेयाव मावनोबो जों गिनाय मोनो। अनजाग्रा खृष्टनि फिसा नोंथांमोन, जोङो एसे नायनि। फोथायनाय होनना बुङोब्ला जोङो जेब्ला जोङो नायगोन इब्रायारि 11 बालाब, बेयाव नायबा जों नुनो मोनगोन से सिरि। फोथायनाय होनना बुङोब्ला जोङो नुनो मोनो जे फोथायनाया बरसा खालामजानायफोराव सोनारनाय, जों नुनो मोनि मानिफोरनि मिथिखानाय, नैबेनो आरो। आरो बेयाव नैसेयाव बुंदों, मानोना जों आजौ आजैफ्रा मोजां साखि होजानायमोन। फोथायनाया जाबाय बरसा खालामनाय। जोङो जेखौ फोथायो बेयाव जोंहा बरसाबो दोङो, थारमाने आसा दोङो। आरो जेखौ जोङो आजौ आजै सिगांनि मानसिफ्रा बुंबोबाय जोंनि गेजेराव बेबायदि दङमोन, बेबायदि दङमोन, बेबायदिखौ जोङो मा जाखो फोथायो। दा जोंनि गेजेराव फोथायनो हागोन ना हाया? गोदो डाइनासर दङमोननो होनना बुङोब्ला नो दायो जोंनियाव, खिन्थु आगोलनि मानसिफ्रा लिरनानै गालांबाय डाइनासर दङमोन। आनखि माहाबा माहाबा माबायावहाय बै गोदोर गोदोर बबेबा बबेबा हादराव बै डाइनासरनि बेगेंफ्रा दाबो दङ होननानै बुंदों आरो। अब्ला दंमारोमोन, जों फोथायदों। दिनै नैबेबो जोंनि फोथायनाया जिसु ख्रिस्ट'आ दङ ना गैया जोंनि मेगनावथ' जों नुवाखै। सोरबा बुंनो हागोन नामा जिसुखौ आं नुबाय, आं नुबाय होननानै? मोनसे समाव बिदि ओंखारनाय नुमारनाय ना नुमाराखै आं बेखौ मिथिया। बै सोनाबथिंनिफ्राय माखासे जोंनिथिं हाबफैनाय आरो, नोंथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ नुबायना नुवाखै होननानै न'खर न'खर हाबफैनाय। आं हले जिसु ख्रिस्ट'खौ नुबाय, आं बेजों लोगोबो जानो मोनबाय, आं बेखौ हेन्दसेटबो लानो मोनबाय होननानै बुंनाय आरो। थारमाने सोमोनांथाव सोमोनांथाव खामानि मावनानै दिन्थिफैनाय बेबायदि मानसिफोरा फैनायमोन। खिन्थु आं हले नुवाखै, आरो आं सिमाङावबो नुनो आं हास्थाया, आरो मोगथाङावबो आङो नुनो हास्थाया जिसुखौ। मानो? जोङो बाइबेलानो बुंखादों नङासे? बाइबेला बुंदों जिसु दङमोन, आरो बे जिसुआ नोंखौ आरो आंखौ फापनिफ्राय बासायना फैबाय। बेनिखाय बियो जो मा जाहैखो बे सिखांफिनबाय आरो बे जोंनि थाखाय जायगा थामथिम खालामदों। बे फोथायनाया साफ्रोम आइजोफोरनियाव थानांगोन आरो बे मोनसे गेदेर बरसा। आरो जों नायब्ला नुनो मोनो फोथायनायनि थाखायसो जों जिसुखौ नाजावनो हादों। जेब्ला नायगोन एफिसासनि 2:8 सिरि बेयाव मोनगोन। दानिया जों नायनि पइन्टआव जोंहा फोथायनाय दोङो। बे फोथायनायखौ जोङो हौवा आरो हिनजावनि गेजेराव माबायदि खामानिखौ मावगोन? कलसियानि 3 कलसियानि 3 बेयाव बुंदों जे नैबेयाव बे गंनायनि बाथ्राखौ बुंनाय जादों। औ बिहिफोर, ख्रिस्टियानफोर फालिनांगौ बादि नोंसोरो गाव गावनि फिसायनि सिगाङाव गंदो। आङो नैबे समावहाय एसे लाबोनो थियार खालामदों। जेब्ला जों नायगोन बोसोन बिजाबनि 31 बाला, बोसोन बिजाब 31 बाला हिनजावा हौवानि सिगाङाव गावखौ माबायदि फोथायजानाय दिन्थिगोन? हौवाया जे आंखौ फोथायथों बा आंखौ गुबुन मानसिफ्रा ख्रिस्ट'नि हिसाबै फोथायथों, नैबेखौ जोङो माबायदि दिन्थिनांगोननो? बिसाया बुङो गोबांथार मोजां हिनजावफोर दं, नाथाय बयनिख्रुइ नों मोजांसिनथार हिनजावखौ हौवाया बुङो आरो। दा जोङो नैबेखौसो एसे सिन्था खालामनो, आंनि हौवाया नंगौजों आंखौ माबायदिहै फोथायजानाय हिनजाव खालामदों? आंनि मावनाय दांनाया हिनजाव हिसाबै आङो बेनो माबायदि फोथायजानायखौ दिन्थिनो हादों? इसोरनि बायख'आ बुंदों नैबे 31 बारानो 10 सिरियाव नायब्ला जों मोनो, आखल गोनां आरो मावनो हानाय हिनजावखौ मोननाया बेसे गोब्राब, बियो दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइबो दाम गोसासिनथार। बै आं सानदों बिउटि पार्लाराव बिराद मोजां देलायना हायबानो जे बे दाम गोसा जागोन, बे नंगौना नङाथाय? आं सानसेखालि उदालगुरियाव थांदों आरो बेयाव मा जादों, सासे आइजो गथ' सानै जानाय सुरिदार गानना हायबाय, गानना हायनानै मा जाखो बिउटि पार्लारनिफ्राय ओंखारदों, आदथ' मोजां देलायना हायबाय आरो। बियो गरम बोथोर जि मोजां देलायना हायदों आरो आंखौ नुनाय लोगो आंखौ सिनाय मोनखाय मिनि हाले खालामबाय आरो। आंबो बे मिनिनायखाय मिनिबाय, खिन्थु बियो उनाव बुंबाय जे आं नोंखौ बुंजानो लुबैनाया बेसोमोन, माबायदि नुखो आंखौ बिउटि पार्लारनिफ्राय ओंखारनानै, आंखौ बिदिसो बुंजानो लुबैनाय आरो बे हिनजावा मोजां नुदोंना आं बुंनांगौमोन आरो बेखौ। दा नैबेबायदिखौ आखल गोनां हिनजाव होनना बुंगोन ना बबेखौ आखल गोनां होनना बुंगोन? जाय आखलखौ नोङो गाव गावनि हौवानि सिगाङाव दिन्थियोबा फोथायजानाय जागोन। गोबां एगजामपोलफोरा दङमोन, आं बेफोरखौ बुंजोबनो इচ্ছা खालामाखै। जों बेखौसो सिन्था खालामनांगोन, आं सासे मोजां हिनजावब्ला आंनि मावनाय दांनायजों आं माजे फोथायजानाय दिन्थिनो हागोन। जोङो नुनो मोनो मोजां आखल गोनां हिनजाव हिसाबै जेब्ला जों नायगोन 18 22 सिरि बे माबानिनो मा होनना बुङो बोसोन बिजाबनि 18 22 सिरि ओरैबायदि बुंदों, बेयाव साननो गोनां आरो गोबां हाबा जानायाव नैबेखौबो लिरो, नोंनि मोजां हिनजाव मोननायानो मोजां जिनिस मोननाय बादि आरो फोरबुनि नोंखौ अननायनि सिना बेनो। दा जोङो आइजो जानानै, नोंथाङा सासे आइजो जानानै माबायदि जोङो गुबुननि सिगाङाव मोनसे फोथायजानाय मोजां हिनजाव होननानै बयनिख्रुइ साबसिन हिनजाव होनना बुंजागोन। जानो हागौ हाथाया गोलाव नरे, जानो हागौ सोरहाबा मोखाङानो खावसे गोसोम। आङो बेबायदिबो नुहैबाय सासे महिला सलंथानि दै माबा बिनि सिनायथि होनाय मानसिया लेखाबो रोङा बै आइजो आरो बेयो ओरैबायदि महरबो गैया, नाथाय हौवाया। महर गोनां आरो ओरैबायदि हिनजावनो बियो। बै हिनजावा हौवाया जेथिया बहाबा थांगोनब्ला दाबो खालामो बे हिनजावा हदायबो आर'ज खालामनानै हरो। हदायबो सासे हिनजाव जानानै गाव गावनि हौवानि थाखाय आर'ज खालामनानै हरो। आरो आर'ज खालामना हरनानै बे हौवाया जेथिया न'आव फैगोन अब्लानिया बे हौवाया गैयागौमानि हौवाया न'आव थाया सफायागौमानि बे ओंखामबो जायानो आरो गाव गावनि गथ'फोरनो जाहोगोन, गाव गावनि गथ'फोरनो जाहोगोन लोंहोगोन। नाथाय बै आइजोआ गाव गावनि हौवाया न'आव सफायागौमानि बेयो मा खालामानो ओंखाम जाया। आरो बे जेथिया हौवाया सफैगोन बेनो दुगैनो गामसा होनाय, बेनो मा मा ड्रेस नांगौ बे गासैखौबो बियो हौवानो बियो गथायोमोन आरो दाबो गथायो होननानै आं खोनानो मोन्दों। अब्ला जोङो नैबेखौसो जोंनि सानि महरजों नङालासिनो जोंनि सिंनि महर, जि महरा जिउनि महर, इसोर होनाय आत्मानि महर, बे महरजों जोङो गुबुननि थाखाय फोथायजानायखौ जों दिन्थिनांगोन। अब्लासो जोंनि मावनाया जों गासैजोंबो फोथायजानाय जागोन। जेब्ला जोंहा फोथायनाय दोङो, आङो बेबायदि दिन्थिगोन, खुगाजोंल' आं दिन्थिगोन, जेथिया आं मावनानै दिन्थियाखैबा आंहा बेयाव मा जानाय गैया, गोथैसो जागोन, फोथायनाया गैया जागोन। आरो मा होनना बुंदों, बरदिनबा दख'नाखौ गांबा गांबा बायोनो आरो मानसिया धनि, आरो बे गांबा गांबा दख'ना बायनानै बेयो मा खालायो, गावनि न' खाथियाव थानाय सोरबा गैथारै मानसिफोरनो बरदिनाव बियो दान होयो बे आइजोआ। आरो दान होनानै बे रंजानाय मोनो, बेयो गावखौ बाख्नायथों होननानै नङा, नाथाय रंजानाय मोनो। आरो रंजानायनि गेजेरजों बियो गाव गावनि न' उसुङाव थानाय हिनजावफोरखौ बियो दान होनानै बियो अनो। बे नैजिसेयावनो बुंदों, नों 31 बाला 21 बुंदों, बोसोर बिजाबनि 31 बाला 21नि जेब्ला जों नायगोन बेयाव बुंदों, बियो हावरिया आरो नंगौफोरनो होनायाव आखाइ गोलाव।